बर' माहारिनि उदांस्रि हास्थायनानै रन्जन दैमारि बिथांनि दैदेननायाव 30 बोसोरनिबो बांसिन आखायाव हाथियार दैनानै NDFBआ सोमावसारदोंमोन। बेबायदिनो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सोरखार, आसाम सोरखार आरो एबसु NDFBनि मोनब्रै हानजा UBPOनि गेजेराव गोजोन गोरोबथा जादोंमोन। जाय गोरोबथायाव गुवाहाटीनि मिरुजोबथेसालियाव थानाय NDFBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथाङाबो सागान खालामदोंमोन। बे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बिथांमोनहा जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन होननानै साननाय जादोंमोनब्लाबो नाथाय दासिमबो उदां जायासै। जायनि थाखाय NDFB आफादनि सोद्रोमाजों लोगोसे बर' रायजोफोरनि गेजेरावबो गोजोननाय गैयै थासारि सोमजियो। दिनै बेलासियाव रन्जन दैमारि बिथांनि मोजांखौ हास्थायनानै आरो थाबैनो उदां जानायखौ हास्थायनानै उदालगुरिनि गलम च'कआव उदालगुरि जिल्ला बनसुआ ममबाथि सावनाय हाबाफारि लायो। बे ममबाथि सावनाय हाबाफारियाव नुजाथियो बनसुनि मिरुनि बिबानगिरि आरो जायगानि सुबुंफोरा। बे ममबाथि सावनाय हाबाफारिनि बिथिङाव बनसुनि बुंथिगिरि रंगुल बर'आ ओरैबायदि बुङो। जोङो उदालगुरिनि गलम च'कआव उदालगुरि सिभिल जा डिस्ट्रिक्ट बेवहाय जोंनि बर'नि दैदेनगिरि बर'नि जोहोलाव रन्जन दैमारि बिथांनि मोजां हास्थायनानै जाहाथे बिथाङा थाबैनो जेलनिफ्राय उदां जानानै फैयो आरो बर' हारिनि थाखाय गोसो बाउसोमनानै खामानि मावनो हायो बेखौ जों आसा खालामनानै अबंलावरिनि खाथियाव दिनै जोङो आर'ज खालामदों। बेवहाय जोंनि उदालगुरि बनस'नि मानगोनां आफादगिरि गाहायनि बिथांमोना जोबोद मदद खालामदों आरो जोंनि जायफोरा हारिखौ मोजां मोनग्रा सेंग्रा जोहोलाव बिथांमोन दङ बिथांमोनाबो फैनानै बाहागो लादों। आं बयनिसिमबो साबायखर होदों। दिनै जोङो थारैनो गोग्गायो जे रन्जन दैमारि बायदि सासे दैदेनगिरिया बर' हारियाव जोनोम जादों जायनि थाखाय जोंखौ बुहुमाव बर' हारिखौ सिनायनो हादों। दा बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसाखौ आङो रन्जन दैमारिनि जा आदर्श बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आदर्श बेजों सोलिनो थाखाय आं गुरै खावलायगोन। बिथांमोननि जा सिमां दङमोन बे सिमाङा आद्रा जानानै दङ। दा बे आद्रा जानानै थानाय सिमांखौ जाहाथे थाबैनो रन्जन दैमारि बिथाङा जेलनिफ्राय फैनानै हारिनो जा अबदान होनो गोनां दङ बिथांनि जा मोन्दांथि दङ बे मोन्दांथिखौ जोंनि हारिनो होनो थाखाय आङो गुरै खावलायदों आरो आफा अबंलावरि बिथांनि खाथियाव थारैनो जों गोसो गोरबोजों आर'ज खालामदों बिथांखौ थाबैनो जाहाथे सरकाराबो उदां खालामनो हायो बा आयेननि गेजेरजों बिथांखौ थाबैनो जोङो मोननो हायो। मोनसे बाथ्रा आं बुंनो नागिरगोन। मालाबा जोंनि गेजेराव सोंथिबो जादों जे मोनसे पिस एकर्ड जानायनि उनाव सासे दैदेनगिरिया मानो दासिम जेलाव थानो गोनां जाखो। जों खोनानो मोन्दों 15 जन 15 जन NDFB बिथांमोननि जा हियारिं गाबोननिफ्राय जागोन रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे। दा रायजो राजाफोरनि गेजेरावबो सोंलुआ बेनो जे सासे फाउन्डार NDFBनि बर' हारिनि सासे मैखोम दैदेनगिरि जाय पिस एकर्डनि सिगनेटरि बिथांखौ पिस एकर्ड जानायनि उनाव मानो दासिमबो उदां खालामनो हायाखै बा हगाराखै बेखौ जोङो साफ्रोमबो बर' रायजो राजाया साननो गोनां जादों आरो सोंलु सिखांदों। मालाबा बर' रायजो राजाया सिन्था खालामदों जे दानि जायफोर सरकार बिथांमोनाबो डाबल स्टेन्डार्ड मेइन्टेन खालामदों नामा। जास्ट बर'फोरनि गेजेराव सोंलु सिखांदों मानोना बिथाङा सासे ट्रु लिडारमोन। गोबां बाथ्रा बुंनो सानाखै। साफ्रोमनि जि साननाय हनाय हारिखौ लानानै बियो गोथों आरो गोथार जाथों बेखौनो जोङो बनसुनिफ्राय आसा खालामो। थेंक इउ।